बे समाव जोङो नैबे दांगारमाखा मानगोनां गेदेमा बर' थुनलाइ मुलुगनि सासे मुंदांखा सिनायथि सुनिराम बर' जा समावनोखि जोंनि बर'फोरनि गेजेराव रमान हांखोनि मुभमेन्ट जादोंमोन जा समावनोखि हादोर बिनायनि उदेस्यनि दाबि खालाम पिटिसननि आन्दलन जादोंमोन बे समाव बिथांमोना दैदेनगिरिमोन मानगोनां सुनिराम बर' बे न'खराव जों नुजाफैनो हादों बेहायनो जों गिबियावनो जोङो बिथांनि न'खरनि गासै सोद्रोमाफोरनि जोङो सावगारिखौ जों लादों मानो जाबाय मानगोनां सुनिराम बर' आरो बिथांनिनो धोरोम बिजे मानगोनां रिता बर' आरो बिनिनो उन्दै फिसाजो जनालि बर' जों लोगो मोनदों बिथां मानगोनां सुनिराम बर'नि बुंनाय बायदिब्ला बिथाङा साथाम फिसाजो नङा होमबा साथाम एसे सारायथि बुंनो होदो नोंथांनि खुगाजोंनो मा मा नाम गेदेरा शकुन्तला हाबा जाबाय नामा हाबा जादों आरो बिनि उनाव सासेया सन्दना बेबो हाबा जाबाय नामा हाबा जाबाय आदसा स' हाबा जादोंमोन बियो खासेया अहबा सिएसएफ आदसा आरो नैथिया सासेया इ रिक्सा सालायना जायो आदसा बबेनि 2 नम्बर सिलाखौ आरो बिनि उनावहाय थामथि बिथां दङ जनालि बर' नों मा खालामगासिनो दङ बेसेबां फरायो बेखौ बुंनो नामा डिग्री कमप्लीट जाबाय आंना दा डिग्री कमप्लीट जाबायानो ग्रेजुवेट इन आर्ट्सआव बिथाङा ग्रेजुवेसन इंलिसाव मेजर बिथाङा मास्टार डिग्री लागोन ना मास्टार डिग्री लागोन ना इंराजियाव मास्टार डिग्री खालामथ'वा आदसा अके दे मोजां साख्रि मोन्थों बेखौ जों मिजिंथियो एसेयावनो जोङो मानगोनां सुनिराम बर' बिथांनो जोंनिफ्राय फैनाय मानगोनां गंगाधर रामसियारि बिथाङा गावनि खस्थ' खालामनानै लानाय बेसेबा समनिफ्राय स्टाडि खालामनानै मोननाय गावनि गियानफोरखौ बुथुमनानै माखासे बिजाब सुजुदों बे बिजाबखौ बिथाङा होनो नागिरदों दा बिथाङा एसे बुंना लानांगौ आरो मा मा बिजाब आदा सुनिराम बर'नो होनो गोनांथ' जेबो गावनिथ' गैया आङो हानायमानि खायसे बिजाबखौ लिरबाय हादोंमोन खायसे बिजाब जथायबाय हादों दा बेनि गेजेराव सेबखांजानो हानाय गांबा बिजाब जाबाय बेखौनो गांसेया जाबाय गोसोखांथिनि दायो गांसेया जाबाय स्मृति दस्तावेज स्मृति दस्तावेज असमियायाव आरो गांसेया जाबाय हाग्रामा दालां सेराव सुंद' सल'नि बेखौ थुनलाइ आफादनि बे सोमेश्वरी ब्रह्म थुनलाइ देग्लाय नैबे डिमाकुसियाव जानाय बे बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव सोमेश्वरी बान्था मोननो हादों बे हाग्रामा दालां सेराव बे बिजाबा बेनि उनाव गांसे दोङो बे खन्थाइ बिजाब नों समायना एकुरियामनि ना बरिया बेखौ आरो गांसे सिगांनो लिरदोंमोन सम्बारु आबौनि सेरजेव देंखो बे नाटक गांबा सुंद' बेथ' रेडिअ'बो फोसावजाबाय रेडिअ' ड्रामा हिसाबै बेयाव थानसालिनि मोदाय सम्बारु आबौनि सेरजेव देंखो साथाम लोगोनि सानैनि सिलाय बेबायदि गांद' सुंद' थुनफावथिना दङ दा बेखौनो आङो आदानो आं गथायो जों बुंनो हायो थुनलाइगिरियासो थुनलाइगिरिखौ सिनायो बिनिखायनो जों बुंनो सानो मानगोनां सुनिराम बर'आबो सासे थुनलाइगिरि बिथाङा थुनलाइ सिबिसुला बिथाङा गिदिर गिदिर बिजाब लिराखैबाबो बिथाङा गोबां आर्टिकेल बेबायदि लिरदों गोदो बिथाङा बर' थुनलाइ आफादनि जोंनि आनडिभाइडेड नलबारि जिल्लानि बिथाङा बारग' नेहाथारिमोन गतिके बिनि अनगायैबो बिथाङा जि समावनोखि थुनलाइ आफादनि बिबान लादोंमोन बे समाव जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे बर' राव थुनलाइ फेहेरनो थाखाय फोजौनो थाखाय गोबां दांगा हांगामा जायोमोन बेबायदि समाव बिथाङा दैदेनदों बे समाव जोंनि रमान स्क्रिप्ट मुभमेन्टआव बिथांमोनानो दैदेनदोंमोन सरासनस्रायैनो जोंनि बर' हादोर मोननो थाखाय उदासन मोननो थाखाय बिथांमोना पिटिसन जानानै गोबां दावहा नांदोंमोन बिनिनो सासे बिदिन्थि नेरसोन दाबो थांनानै दं मानगोनां सुनिराम बर' दा फंनैसो बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा सोंनानै लागोन बे दुति बर'आ उदान आरो खोनाफेराखै क्लासखौ ट्रायल होदो ट्रायल होब्ला आंथ' मिथिया अ आ गुसुं इ गोलाव ए गुसुं गोलाव रि गोलाव
आंथ' खोनाफेराखै बा माबायदिलै बेनिफ्राय बर' मिडियामनि फार्स्ट क्लास खोनाबाय थादों तिथिफोरा बुंदों बर' मिडियामखौ उदाहरन खालामबाय आरो फर्मुला बिमला आंनो खिथादों खिन्थु जोङो दायथ'आ रायजो रायजो मास्टाराबो रायजानो होनांगोन धर्मा बाथियाबो औ खिथाबाबो गैया बे समाव आरो मिथिङा जोब्बाय थांबाय बिमलखौ सोंसै आरो माबायदि बर' मिडियाम जे 14 स्कुल 10 क्लास बबेया क्लासाव थाखा बर' एखेलिखौ नुदोंमोनथ' दजन दंबा बर' मिडियाम सोना दजन थाबानो गोटे क्लासाव 40 जन थायोबाबो होमबाथ' जाबावदोंमोन फाइना सेंग्राफ्रा आंनि लोगोना बेखौ लिंना नोंसोर मास्टार जानो नाजा जागोन दे लेङै लेङै ओइले माबा मानि लेङै लेङै मास्टार खालामबाय सोरबा साइकेल दा मेकार हरेनाल' दङ औ नंगौ दे दंना दाबो हरेना साइकेल मेकारबो दंमोन साइकेल मेकार दंबाय इलाय माबानिया फैबायनोलाय आं खिन्थु इ समाव क्लास 8 7 फरायनाय मिलिमिलिसो खालामबाय रबि सरकारि हरेन कमलेश्वर बेनिफ्राय गबिन्द होननाय दङ फटा लायो नोंनि नामाव गबिन्द देउरि निसित मास्टार आरो नबिन बसुमतारी बगा नबिना जा बुंनाय जायो रामसारि होननाय सुमुलखाथा थांना औ नंगौ बै माबा बगानि मास्टार बिनय बिफा बिनय कुमार सब आं होनाय नोंथाङानो बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट आंनो एपइन्टमेन्ट नंगौ दे बेसेदि माइरं 18 मास एरिया मोनदोंलै मोनसे समाव बिजाबाबो गैया बिजाबो गैया ओइ गांसेल' राजेन्द्र नार्जारिनि राजेन्द्रलाल नार्जारि जा निरलानि बिफाया बिहाव बैदि बान्था होदों बान्था होनाया बिथांनि नामाव बिनि नामाव बान्था होदों ना बान्था होबाय राजेन्द्र लालनि नामाव देग्लाय बान्था होबाय बर' थुनलाइ आफादा न'खरा थारमाने ट्रास्ट खुलिना हेभि एमाउन्ट खिन्थु धन्यबाद मानिनांगोन बिमल गयारिया जेनेका बर' साहित्य आफादनिफ्राय थैथां नाजादों खुनु मानसि अके आं मिथियो सियर बिमल गयारिनि नामा गैला आसोल एखेबारे आंखौसो प्राय 3-4 बोसोर आंनिदो साया बायदि नांज्लाबना दं नंगौ नंगौ मानसियाबो ओरै जिगाबावनो उरुनाबो थायो लाबोलै बाजै ओंखाम गोजांबाबो जागोन बिमल गयारिनि आंबो जादों इनियाव इबो जादों जा बडेका बाजाया कोनो दिना बुङा नों मानो हराव मानसिलाबो कोनो दिना बुङा बिराद मोजां मानसिमोन बडेकाथ' बाजिदो कोनो दिना बुङाखै उनाव खाब्रै खाबा मानसिलाबो आङो उनाव थियेटार खालामनानै उनाव मिटिं गानानै ओमफ्राय इयाव थांनानै आं सोंनानै फायनानै र' एसे रिमाइन्डनि थाखाय आं बुंनि बिमल गयारियाबो लेसननि बिजाब लिरदोंमोन फार्स्ट बिनि उनावहाय बिथराय मख'जेननाय बिमल गयारि लिरदोंमोन थारमाने मा जाबाय थाखोसे थाखोनै बिजाबाथ' एभेलेबेल नङा बेसेबां बिजाब नांगोन क'क्राझारखौ बादो उदालगुरिखौ बादो उइदिन नलबारि डिस्ट्रिक्ट बेसेबां एल पि स्कुल जागोन खथाखौ बेसेबां बिजाब नांगोन ओमफ्राय द्वितीय मानावबो सफायदोंमोन जोंनि बोरिमा खानो बेनिफ्राय ओरै गिदिंदों दाबो आं क'क्राझार नुवाखैमोन उदालगुरि नुवाखैमोन तामुलपुर नुवाखैमोन तामुलपुर नावकाटा सुवागपुर बाबुलमारि रङिया এই মস্ত বড় গামি गुवाहाटी सत्रा घग्रानि खोला बेफोरबायदि गिदिंदों आलिया भर्डार आं बारा गिदिङाखैमोनथ' इदो दोखो दोखो गिदिंदों मबा मेथाइ खनदों मबा लेक्सार होदों मेथाइ खानैदों बिराद लोगो आदसा मेथाइ खनदों होननायाव नोंथाङा खनफेरदों नामा बिमल गयारि मेथाइ आं ओरै खनालै खनाखै लाजियो जोंहा न'नि मानसिया मेथाइ खना खिन्थु आं नाटकआव पार्ट बुङोमोन आरो ओरैनो बे खमाव सुजुदो बांसिन माबाया बिमलानो बिमल गयारि नंगौ दे बिमलानो बांसिन गयारि बाथ्रा 60 माइल स्पिडआव खारनाय गारिमोन 60 माइल पुरा 60 स्पिडआव खारग्रा गारियाव लिरो मानसियाबो बिराद जायगान्थिक फिगारनि लेक्साराबो मोजां
उनाव MLAबो जानांबाय दे खेबसे जाबाय खेबसे जाबाय इयो बान्थाया इखिनियानो नोंथाङा MLA MP जानायनि थांखि गैयामोन नामा बे सोर? समाव नाजायाखैमोन नोंथाङा आं फैसाखौ सानोमोन अ आं इखो सोरथो जानो लुगैया जा खिन्थु आंहा फाइनान्सियेल दुर्बल दुर्बल गोदो इ फाइनान्सनि बाथ्राथ' अ नलबा नाजानो हागौमोन औ नुमथियाव आंनि लोगोफोरनो बहुद दङ हारिबाङाव दङ बरमाव दङ बागानफोराव मास्टार जाना फैदो बोरिमाखाव मास्टार जादो बरबुरियाबो नोंथाङा बागानफोराव जादोंमोन बागानफोराव मास्टार जादोंमोन मोना बयबो जानो हायाना मास्टारखौ होनदो हाबदोंमोन पार्मानेन्ट मास्टर मावो बागानफोराव खननै नामा जाहैदों पार्मानेन्ट माबाखौ लायाखै आङो क्लास खालामदों आंनि हिस्ट्रिया मोजां नङा मेट्रिकखौ पास खालामबाय सेकेन्ड डिभिजन देटलाय कटनाव थांबाय 6 माह फरायनायाथ' फैसा गैला रिजाल्ट फैसा गोदामाखानि फानबाय नलबारियाव हस्टेल थादों हायाथ' दंसोयोमोन ना बे समाव बेनिफ्राय खोब गोसो फरायनानै फरिखा होनांगौ कृष्णदास होननाय दंमोन जोंनि सिनियर बर' हाई स्कुलाव बाखियानो होला फरिखा फरिखा देखुन ভাল নহ'লা তুমি লেপটপ পাবা बुरि मिथिनाय आं एन्सार खालामदों मात्र 84 82 मोनदों मेथ्सआव सेकेन्ड डिभिजन ओमफ्राय फार्स्ट डिभिजन फरायनाय कटनाव फेल जाना फैदोंमोन इयो इ फार्स्ट डिभिजन मोनदों गेदेर गथ'मोन आं मोननैसो सेकेन्ड डिभिजन 84 खालामना 82 मोनबाय इबो मा एमबिआव अंक फोरोङो एमबिनि मेथडजों खालामदों आङो एमबिआव माबा थायोना परिमिति हानि दंफांनि थुख्रासे दंफाङा एसे गोलाव एसे गुवार एसां दाब इनि सारफेसनि खालिखौ नांगौ एमबिआव माबादोंखायोमोन ओरै ओरै आखिनानै जादोंलै अंक एमबिनि अंकदो एमबिनिखौ जाय रोंजोबथारोमोन ओमफ्राय मानसिया थिग नङामोन आं आच्छा गेजेरावनो आं सोंनो सानो सार नोंथाङाथ' गोबां जायगायाव माने मास्टर फोरोंदोंमोनबो बागानफोरावबो बरिमाखायावबो बेबायदि आरो एपइन्टमेन्टबो होदों नाथाय नोंथाङा गावनि साकरिखौ माने पार्मानेन्टलि गभर्नमेन्टनि जब हिसाबै नोंथाङा लायाखिसै नामा घटना आरो हा घटनाखौ बुंनांगोन आङो जेथिया जब होना थाबाय बागानफोराव बाबुल होननाय सेक्रेटारि मोनदों मस्त धोनि मानसि सुखा माहाजोन फिसाज्ला जों आरो बेयाव जायो जोंहा बाजैनि फालनिफ्राय ओमफ्राय मिथिबाय जा बैनाया जा गुमिया बुंबाय जा बैनाया खाथि ओरै दोङोलै है लाना बायखो टिचारा अंक मास्टार गैया बागानफ्राव मेट्रिक पास जानाय मानसियानो नरेन बर'आवबोसो गैयामोन हसा बाथ्रा ओमफ्राय आं थांनानै अंक फोरोंनायसै 2 बोसोर नामा थादों खोमा थानानै फैसानि अमान जानायाव फरायनो थांना गाहाम जाबाय फिन फरायनो थाखाय गोसो थांबाय थाना मेस खालामना थाबाय माबा बरबा खालामनानै मेस मोनसे खालामनानै थानानै फार्स्टनिफ्राय सेकेन्डआव बुंबाय मेथालिक्सआव मेजर आथा गरमलै आङो महा मेजर फरिनो इउनियन सेक्रेटारि इलेक्सन गेलेबाय बजालि कलेजनि इलेक्सनथ' जै जाबाय देरहाबावैसो देरहाबाय बजालि कलेजाव इउनियननि बै समावनो प्रफेसार इबो बड़ एक्टिभ कर्मिमोन बिराद एक्टिभ लिथु ना मा होनना बुङोलै लोगोआव थाखो टाइप मेसिन अखम्बब कर्मि लिथु खालामग्रा बा बिमल थानेश्वर बर एक्टिभ कर्मि बेनिफ्राय
शिलंनिफ्राय फैबाय राजधानी गुवाहाटी गुवाहाटी राजधानिया फैबाय राजथावनि डेमनस्ट्रेसन हैबाय बिराद सान्दुं गोसा डेमनस्ट्रेसन सब मानसिफोरखौ लानानै थांदों ओइ घन बर'आ एमएलए एमएलए सिलगिरि आसिफै सिलबारिनि सापागुरियाव सिलबारिनि सरन नार्जारि दङ समर ब्रह्म चौधुरि दङ थारमाने डेमनस्ट्रेसननि उनाव मिटिं जादों खोब मोजां आसोल लिडारमोन बिसोरो सरन नार्जारि समर ब्रह्म चौधुरि खोथाया ओंखारबाय दिनैनि कम्पारिजन जिखुनु दा लिडार दं बै समनि बिथ' लिडार हिसाबै मा आसोल लिडार गण बर'आथ' सिपिएमनिमोन खौनो बर' सिपिएम बे माबा होननाय हारिबाय थादोंमोन औ सोरबा बिमाया मा दोङो इखौहाय खालामनानै उनाव जादों देरहासार जादों खनसे जादों मानसिया बै समाव सरन नार्जारि बा समर ब्रह्म चौधुरि मोना स्पिच होयोब्ला मा रखम जायोमोन दानि माबा एक्सपिरियेन्स नुयो फैगोन होनबानो ओइ मबा सोरबा खासेया लिरदों खोमा नोंथाङा सोर सोर पलिटिकेल लिडारखौ इउ लिरदो आंनि बागै आं सोंनायाव बुंदोंमोन खोमा हेम बरुवा सरन नार्जारि समर ब्रह्म हेम बरुवा सासेया जाबाय हेम बरुवा आसामिसनि एमपि मोनाखै हेम बरुवा हेम बरुवा येस बिथां प्रिन्सिपालमोन माबानि बिबुरा कलेज आच्छा आच्छा खोब गोरोंमोन गोरों मानसिमोन बिजाबबो लिरदो दाने इजराइल लिरदो रङा करबिरफोर लिरदो बेनिफ्राय बुद्धिखो नामा भ्रमण कालनि गथिखे बेफोरखौ फरायना आंहाबो इस्सामोन बाहेरायाव थांना फरायनो जा डिग्रिखौनो लानो दाख्लै आंखौ बर' नोंथ' लिडार जाहैबायना बे बजालि कलेजाव नों माइबा इस्सा जादोंमोन माइबा जानो लुगैबाय जानो लुगैया जानो इस्सा दंमोन खिन्थु लण्डनाव फरायनो মানুহে পাঙে ঈশ্বরে ভাঙে সামনে মতে যায় না सरन नार्जारिखौ बा समर ब्रह्म चौधुरिखौ मा समाव बिराद गोसो होनानै मोन्दोंमोन आं खोथानि रुपनाथ ब्रह्मखौ मिथिगौ मिथियो रुपनाथ ब्रह्मआ धरनिधर सोलाय सोल' खालामदों बे नों इयावखायना मन्थ्रि जा आं दिल्लीयाव थांना मन्थ्रि जानो ओमफ्राय थांनानै थांबाय आनकन्टेस्ट थांबा रिजाइन होनांगौ ना स्टेटनि माबा जाना दङ मेम्बार जाना दङ काटार थांनायसै काटारबा रि इलेक्सन जानोसै समर ब्रह्म चौधुरिनि एगेन्स्टै खुलिदों प्रथम समर ब्रह्म चौधुरिनि माबा इलेक्सनाव आं थांना जादों मिथियामोन आङो हथात मिथिबाय बागानफोराव पिटिसनि आं बेबायदि जाकजमक मिथिं नुवाखैमोन घेराव एखेबारे थिंदो बिदि नुवाखैमोन आङो आजिखालि बेलेग बाथ्रा बेखौ नलबारिनिफ्राय महकुमा परिषदनि माबानिफ्राय डिसिनिफ्राय लाना फैदों सारे अख्रा घेराव नलबारि डिस्ट्रिक्ट पिटिसनि मिटिं मागान बाबु क'दिदों देबेन ब्रह्म सेक्रेटारि बैकुन्ठबो दंमोन बे मिटिङाव इयाव फैदों समर ब्रह्म चौधुरिया सरन नार्जारिया समर ब्रह्म चौधुरिनि इयावबो लेक्सारखौ खोनानोसै बेनिफ्राय धमधम जाबाय बिराद गिदिर मिटिं इयाव सरन नार्जारि समर ब्रह्म चौधुरि आरो प्रसेनजित ब्रह्मआनो रुपनाथ ब्रह्मनि फिसाज्ला मार मानसि धमधमाव आरो बर' मेथाइजों उद्धरनि मेथाइआ खोब मोजां जादों बेनो जाबाय बेनिफ्राय बे रुपनाथ ब्रह्मजों इलेक्सन जानायाव थां आं नाजादों आं दोंमोन हरिकान्त सुदुमाथ' सब कंग्रेसि थाङै मानसिफोरा सब आंनि फैखे फैनोसै सौदे गिनायसै जाबायलै आंनि ओंखामखौ जासिगोन आच्छा सोर सोद्रिया बर' खायथ'बो सार सोर सोद्रिनि खोथा बुंदों अली चौधुरी अली चौधुरी बर'बा खामानियामोन एमएलए जानाया कंग्रेसिमोन ना बे समाव थांना सब सुनि बर'दो लोगो थियेटार पार्टि हक धुलिया हक खुलिया हक छात्र छात्री बयबो
बयबो निजिनि हारिखौ मोजां मोनो औ नंगौ आरो फिगार मानसिमोन औ बे समाव बा सर'ना फिगार आरो नोंथाङाबोथ' खुब फिगारनि मानसिमोन ना बे समाव आंखो माथो बेखिनियाव आरो मा गस नङा बिदिखे राजा नामा बुङो